sini buku berusaha mosong ti ria. Untuk ini kami hinggai Raipara, South District ni, dia thanayo Bombay warjang mani, mokol khaksa ini, kabang injuro ka yak bo, injuro ka awal sentabo, haina family dia no, sini white yak jang secretary Indian by Pop Salaka. Korsa sini buku mosong ti ria buku te bo, jibi hospital fire admit of Pajak. Dia thanayo korban ka sopna ti ria. DWM baru final bisa. Tapi bahino, mungkin kemang ma sini je para amsa kami ro bising sih kami ro. Misal kayak di berasal bising bising ro, bu kayak aja ro gong ro bay attack kayak jauh. Tanah bu bogirot parani koroksa, mungkin hino hay attack kayak jauh ro. Hay admiro kayak jauh final kita. Kita bu personally kita baru na rang ro financially subaka ro cawe tongan boy. Medicine जो नामनी बहुत ज़्यादा फ्री ऑफ कॉस्ट और मन्नाई जों डॉक्टर बे कॉक सालेगा फर्दर जो सालायनानै नाके जों टाइप कॉक रॉक सालायनाय कॉकनि कुनो प्रॉब्लम उखाय जों मेडिसिन याव बयबो जों बरनो सुबासो फाइनेंशियल सपोर्ट खालायनाय पारा आमसे गामि बिसिग रको बाहाय बुक खाय तंनाय रक जिनि बर रक तो खानामानि जिनि बर मुइ नायनो थांबोनि मुया फाइने थांदों गंबाय एते खजागा पारा बिसि गामि बिसिग तंनाय रक अपनो बोलंगो थांगा थामपुरु असनाको कसरम बुसुको बाक्सा के साइसुं थांगियाय थांनाय गाखै जानाय जों बोलंगो तंनाय बररो दिनै लाइभलिहुडनि बागै बागैयाव डिबेट मुयर फाइनालि थांगो बोलंगो भेजिटेबल कालेक्ट खालाम बाय थांगो बेफोरखिसा नाय नंगै मा थांलायनाय ओमफ्राय जे जागाखौ ओमहाय गंग्र दंगो गंग्र बाय एटेक खायजागो अमतो गामि आमचा बिसिखौ तंनाय बरफ साइमानाव ओ जागाव वाग थायो मारो किसा जों नाय नय मासुरनि आजों जों थाना नांगौ हाथे दंग बैफोर मा थांनाय साइजों थांयाय अमायनो मासुरलायनाय के जे ताबो नाय तंनाय ताबो दै बुक दतना बयनो मुसुखौ फाइनेंशियली रो अमाय के सिनि बर रो जुगियारो जिबिरो फाय कलाय दंफायके जों मासुबलायनाय कायसेनि जुगियाव दाय कायसे मासुबलायनाय सागबायसा थाना लायके ससलायनाय सिनि बर दिब्रासारो मैक्सिमाम जो तो गामि बिसिं दंनाय रक बग्र खायसानाय खेनो खायसानाय जुगियारो सब बर बाहायके जुगालायनाय